आइमोन आफामोन आरो बिब' बिनानाव लोगो नोंथांमोन। दा दिनैनि साना इनायनो जोंनि थाखाय गोसोखांथाव सान, दुखुनि सान नंगौ, जों दुखुनि सानबो होनदों, नाथाय दुखुनि सान होननानै जों दिनै बेहाय जों दुखु खालामबाय थाब्ला मा जानो? जायनो जि जाबायदि आयु हरदों, जिउखौ हरदों, बेबायदिनो माबागोन। जों निमित्त जोंखौ साननैनि थाखाय हरदों आरो बे साननै जों बेहाय बे संसाराव रायजो जाफैदों, जोंनि मावनो गोनां खामानिखौ मावदों। जोंनि जिखिनि थुंगे बेला, बे थुंगे बेलाया जा सफायोब्ला जोंखौ लांखागोन, जों थांखागोन। ओमफ्राय थैनाया मोनसे दुखुनां बाथ्रा, बे मोनसे आयदा, दुखुनि आयदा। जों रावबो थैनो लुबैया, बे जोंनि मानसिनि जानाखि जिउ, मानसिनि जिखिनि जिउ संसार बे मोनसे सैथो बाथ्रा। जों थैनोथ' लुगैखाया। आच्छा, जों मानो थैनो लुबैया? बे मोनसे बिजिरनो थाङोब्ला आं ओरैसो मोनदांदों जे आसलते जोंनि बे संसारा मोनसे मायाजों बुंफबनाय संसार। जोंहा आइ दं, आफा दं, जोंहा हा दं, हु दं, आगै दं, जोङो लोगो दं, गासै सम्पत्ति दं। बेफोरखौ जोंनि जिथुनाखि धोरोमारि जिथुनाखि दोहौ, बे दोहौ सान्थौ, बे सान्थौजों जों बेखौ जों माया होननानै बुंदों। बे मायानि संसारखौ जों आगारनानै थांनो बायो आरो बेखायनो जों थैनायखौ गियो। खिन्थु जायफोरा जिथुनाखि फिलसफिकेल जिथुनाखि सान्थौ बा धोरोमारि सान्थौजों माबायो, जों बेखौ माबाखायो। जों हदाय बेखौ जों गनायनानै लानांगोन, थैनायखौ जों गनायनांगोन। नाथाय जों मिथिया जों मब्ला सोरजों हाबा जागोन, जों सोरनि उदैयाव जोनोम मोनगोन, जों मब्ला जोनोम मोनगोन, मब्ला सोरजों हाबा जागोन, मब्ला जों थैगोन, जों मिथिया, जों एखौ बुंनो हाया। आरो बेफोरखौ बुंनो हायैनि थाखायनो जोङो मोनसे प्रकृति जिथुनाखि मिथिंगायारि जिथुनाखि गोहो, जायखौ जोङो अबं गसाइ होनना बुङो, बे इसोर दं होननानै बुंदों, बेखौ जों इसोर दं होननानै जों गनायनो बाध्य जाहैदों आरो बेफोर मोनसे आलादा बाथ्रा। आरो बेफोर बाथ्राखौ जों इनायनो सावरायदोंमोन। आं गोलाव बाथ्रा बुंला जे नलित बर' जे फंबाया आंनि अत्यन्त निजा असे फंबाय बायदिथारमोन। आंखौ इनायनो मान होयोमोन, सन्मान होयोमोन, आंनि न'आव थाङोमोन, लेखा राननो थाङोमोन, मेगाजिन राननो थाङोमोन। गतिके बिदिनो बे मोनसे समाव बिथाङा जे गोग्गो जिथुनाखि दैदेन जि हारियारि बा हारिनि जिथुनाखि मावथि, बे मावथि बिथाङा जागोनखौ आं नुहुरदोंमोन आरो। नाथाय आनान गसाइया, अबं गसाइया बिथांखौ जोंनि गेजेराव गोबाव सम लाखियाखिसै आरो बेनो जोंहा मोनसे दाहा थादों आरोखि। जायानो जादोला बिथांनि जा माबा नलित बर'नि जा थैनाय, बे थैनायाबो मोनसे दुखुनांथाव जाथाय होननानै जों मिथिदोंमोन। बे होनबानो 20 सेप्तेम्बरमोन ना, जोंहा बर' थुनलाइ आफादनि माबा दंमोन, जोंहा एग्जिकिउटिभ मिटिं दंमोन। बेहाय गासै जिल्लाफोरा थांजोबदोंमोन। मिटिं जोबहाङाव बरपेटा जिल्लानि गासैबो सोद्रोमाफोरा आथुर बिथुर फैनायखौ जों नुहुरदों जे थांनोसै जों ओरैनानै आंखौबो सुखेन मोना माथो होनानै फैदों। दा मिटिंखौ फोजोबनानै मोना आंबो फैबाय। लामायाव सुखेना फन खालामना हरबाय जे नै जोंहा जतिफ बिथाङाबो फन खालामनानै हरबाय आंनो जे जोङो मोनसे जाथायनि थाखाय फैब्रबनो गोनां जाहैबाय। बे जाबाय ओरैहाय जे नलित बर'आ ओरै एक्सिडेन्ट जादों आरो दङ ना गैया जेखौ जों बुंथ'नो हाया, दा न' सहैबासो मिथिगोन आरो। खिन्थु गमामायैनो बिथांखौ इसोरा, आनान गसाइया गावनि जायगायाव लांबाय। बिथाङा जेरावनो थायाथों मानो आलो गोजोनै थाथों, बिथांनि जिउनि जिथुनाखि हाबिलास, बे हाबिलासफोरा जाफुंथों आरो बिथांनि साननाय हनायफोरखौ जों गासैबो बिनि जानानै जाफुंहोना जिथुनाखि खामानि, बे खामानिखौ जों मावनो हाथों, आं बेखौ आसा थिदों। आरो दा